WhatsApp इउनिभार्सिटिया बेखौनो बुंनाय जायो जे WhatsApp ग्रुप बानायो बे WhatsApp ग्रुपनि गेजेरजोंहाय ओरैबायदि माने ब्रेन वाश खालामो खाम्फा बरगयारिया मानि थाखाय जेनदों बेखौ नोंथाङा मिथिगौ ना गुजुन मोसाहारिनि थाखाय जेनदों होननानै जों बुंनो हायो सरासनस्रा जयन्त बसुमतारी देरहानायाव बेसेबां गोजोननाय दं जयन्त बसुमतारी देरहानायाव आङो जाथि हिसाबै बा गावनि बर' हिसाबै देरहानायावहाय आङो गोजोननाय दं कारण गारबोनाय समफोरावहाय 10 बोसोरावहाय गुबुन जाथिया सालायनानै दङमोन मैयानि बिसायख'थिनि देरहानायाव जे जयन्त बसुमतारीया देरहानो हाबाय खाम्फा बरगयारी जेननायावहाय बेवहाय माबा मोनसे दुखु नोंथाङा नुनो मोनदों नामा खाम्फा बरगयारिया बिथांनि माखासे निउस चेनेल आरो बिथांनि स्टेजआव नायनानै बिथाङा सिन्था जायाखै माने सिन्था जायाखै होनना बुंबा बिथाङा गावखौनो देरहानानैसो दं होननानै दिनैसिमबो साननो गोनां बायध'था मानो होनना बुङोबा जाय बिपिएफ पार्टिनि खाम्फा बरगयारिखौ फेजेननो थाखाय 10टा 15टा 20टा माखासे हानजाफ्रा लोगो नांनानै ओरै थोंजोङै एनडि आरो इउपिपिएल आरो गुबुन गुबुन माखासे फरायसा आफादनो गुबुन गुबुन माखासे समाज आफादनो बिथांमोनखौ लोगो लाफानानै बिथांखौ फेजेननायाव बिथांखौ फेजेननो थाखाय एसेबां मानसि नांदों एसेबां हानजा नांदों बेनि थाखाय बिथाङा जेननायखौ गावनि जेननायखौनो जेननाय बायदि सानाखै मैयानि समाव जे जयन्त बसुमतारीया इउपिपिएल दोलोनिफ्राय देरहानो हाबाय बेवहाय नोंहा माबा मोनसे बुंनांगौ दं नामा मैयानि समाव बर' हिसाबै देरहादों जोबोद रंजाथावना नाथाय मैयानि देरहानायनि सायाव जोंनि बर' रायजो राजा आरो दख'ना गाननाय जोंनि बर' बिमाफ्रा जोंनि बिब' बिनानाव गासैबो रंजादों नाथाय सोरनि थाखाय मैयानि समा रंजानो हाखो साननांगौमोन दे जनकलाल सारा सोर पंकज इस्लारि सारा सोर बिथांमोननि टीमा सोर बिनि थाखाय आंहा दुखु दं बिथांमोननि रंजानायाव आंहा बुंनांगौ जेबो गैया जयन्त बसुमतारी देरहानायाव आंहा गोजोननाय दं नाथाय जायफोर रंजागिरि बिथांमोनखौ बावगोमानानै थाबाय बबे हाखराव गोग्लैनो थांगासिनो दङ बेखौहाय माने जोंनि लिडारफ्रा थाल खालामनो रोङा बुंनो थाङोब्ला एनडिए एलायन्स एनडिएनि थ्रुदिसो बिथाङा देरहानो हानाय जादों ओमफ्राय सिंगेलावहाय सोरबा सासेया देरहादों राजु नार्जारिया जयन्त बसुमतारीनि जायगायाव गेलेनायमोनब्ला गोरों मानसि दिनै 5 लाखनि खाथियाव जयन्त बसुमतारीया देरहादों नाथाय राजु नार्जारिया जुदि गेलेनायमोनबा 7 लाखआव देरहागौमोन दिनै जयन्त बसुमतारीजों सोर सोर दं सोरबा बङालि संगठनफोरनि दं सोरबा बांगाल संगठनफोरनि दङ सोरबा इउडिएफनि दङ गुबुन गुबुन दोलोनि दङ आरो एनडिनि थाखाबाय नङा होमबा दिनै बिथांमोना जुदि ज' हिसाब खालायोबा आरो लोगोसे जोंनि बर' माहारिनि फरायसा आफाद दंफायो बिथांमोनजों नङा होमबा दिनै बिथांमोना लोगो नांनानै खमावबो 15निफ्राय 20टासो बिसोरो संगठन ज' जानानै बिपिएफ पार्टिखौ फेजेननो हादों नाथाय जों दिनै बर' हारिया बा जायफोर बिपिएफ पार्टिखौ मोजां मोनग्रा बिथांमोना दुगा जानो हायो मोनसे पार्टिखौ फेजेननो थाखाय माने इसेबां लोगो लानो गोनां जादों दिनैनि बे फुंबिलि समाव जों सानैजों देरहासार इस्लारि आरो आं जों मा सावरायनो नागिरदों सोरबाया देरहानानै बेसेबां गोजोननाय सोरबाया जेननानै बेसेबां दुखु दिनै जों सानैजों सावरायगोन आंनावबो माखासे सोंलु खालायगोन आंबो बेनाव सोंलु खालायगोन जाय एनडिनि जयन्त बसुमतारी देरहादों बिथाङा बबेसराव बर' हारिनि खामानि मावनो हागोन होननानै सानोना आंनि साननायनिफ्राय बेनो जे देरहानानै थांबाय एनडिए खूब मोजांनि बाथ्रा ओमफ्राय स्पेशली बिटिसि हिसाबैहाय सानैनि गेजेराव सासे जोंनि रिजार्भआवहाय माने बर' बिजाथिखौ आङो हास्थायदोंमोन ओमफ्राय बे बर' बिजाथिखौ हास्थायनानैनो जनकलाल सारमोना बहुद नांथाबबोनानै दिनै नब कुमार सरनियाखौहाय किबल खालामबोनांदों माने खालामबोदों दा बाथ्राया जाहैबाय आंनि हास्थायनाया बेसो जे जोंनियावहाय एमपि बिसायख'थियाव देरहानानै जे जोंनियाव जेंनाया जोबगोन बे नङा बै जायगायावहाय जे दिल्लीयाव थांनानै जोंनि नैबे बर' जाथिनि दुखु दाहाखौ आवाजखौ होहैनांगोन दा 1 नाम्बाराव आंनि आवाज होजानो हास्थायनायानो जाहैबाय जाय बुस्थुआ जोंनि गोसोआवहाय दा हाजार रंजाब्लाबो खुसि खालामब्लाबो जोङो मोनसे सुहाबनायफोरबायदि मोनो जेरै जोबथेसालियाव दं जोङो जेखि बाथ्रा रायलाया मानो जाथिनि बिथिङावहाय नैबे समावहाय जोबथेसालिनि बाथ्राया एन्ट्रि जाफायो नोङो जाथिनि हाजार
जोबथा सेन्टिमेन्टनि बाथ्रा बुं आरो जोंनि बिटिआर एकर्डनि बाथ्राखौनो रायलाय दिनैनि दिनावहाय नैबे जोबथेसालिनि बाथ्राया हाबफायो खारन बियो जोंनियावहाय मोनसे सुहाबनाय बायदि नैबे बाथ्राखौहाय बिथाङा बै जायगायावहाय आवाज हैनांगोन जुदि बे बाथ्राखौ सबसे सिगां बै जायगायाव आवाज हैनो हायाब्ला बियो एमपिब्लाबो जोंनि गोरबो बिखायावहाय बियो एमपिनि नोजोराव गोग्लैनाय नङा आं बेखौ सानो आरो खिन्थु स्पेसियेलि आं खावलायनाय थायो जयन्त बसुमतारी सारा आं जेरैबायदि बुंदों बे बाथ्राखौ गाज्रि मोननाङा बिथाङा बे खामानिखौ सबसे सिगां मावथारनांगोन आरो बिसोरखौ उदां खालामनांगोन उदां खालामनाय माने बे फुरा बिटिसि काउन्सिला बिसिनि आन्दारावनो थाबाय थानाय आंनि साननाया नैबे आरो दा बिथांखौ दिल्लीयाव माखासे आसामनि जेंनाफोरखौ बुंनो थाखाय बा बिटिसिनि सिङाव थानाय क'क्राझार समस्तिनि बिनि माखासे जेंनाखौ बुंनो थाखाय बिथांखौ सोर एडभाइस होगोन बेखौ एडभाइस होनाया माने जोंनि काउन्सिलाव मोनसे रुलिं गभर्नमेन्ट दङ निश्चय बेवहाय इन्टेलेक्चुवेलफोर दङ जुदि एडभाइस होनाया भुल जालाङोब्ला बे गासिबो भुल जालांजोब्बाय होनना सानना लाखादो आरोखि दा एडभाइजार बा फारसेनिफ्रायनो मा बिथिङावहाय खामानि मावनांगौ बियो जोंनि बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै बियो एडभाइजार हिसाबै थानांगौ खिन्थु बुंनो थाङोब्ला एनडिए एलायन्स एनडिएनि थ्रुदिसो बिथाङा देरहानो हानाय जादों ओमफ्राय सिंगेलावहाय सोरबा सासेया देरहादों खिन्थु एनडिए एलायन्स मोनसेल' नङा ओमफ्राय बिनि गेजेरावहाय माखासे आफादफोरा बेवहाय कानेक्सन दङ बिनि गेजेरजों देरहादों बेवहाय गोबां इन्टेलेक्चुवेलफोर दङ आं बेखौ सानो खिन्थु नोंथांनि बायदिब्ला मा बेखौसो आं नोंथांनियाव उल्था कुइसन खालामफिननो जे नोंथांनि बुजिनाय बायदिब्ला बे जे देरहाबाय बेवहाय गोबां एलायन्स दङ खिन्थु आंनि बुजिनायावसो गोबां एलायन्स दङ खिन्थु नोंथांनि बुजिनायाव मा एलायन्स दङ आं बेखौ मिथिया नोंथाङाबो बिनि फिननायखौ होनांगोन आरो दा नोंथांनि बायदिब्ला मा जयन्त बसुमतारीया हाजारबार हेमन्त बिश्व शर्मा सारखौ हाजारबार बे सिन्था खालामनांगोन गुवाहाटी सरकारनिफ्राय बियो माखासे खोथाखौ जुदि अथरिटि लायालासिनो दिल्लीयाव खोथा बुंनो हानाय बेनाव पावार गैया नाथाय जों आसा खालामो जयन्त बसुमतारीया गिबि दिल्लीयाव सोरबा हेमन्त सारनि एडभाइस हरनायखौ अबेबा खोथाखौ एसेबाबो आन्द्रायनानै एक्सएनडिपिनि जेंनाखौ आरो बिटिआर एकर्डनि जेंनाखौ दिल्लीयाव सोसनफानांगोन नाथाय हेमन्त बिश्व शर्मा सारा मालाबा बुंनाय नङा दे जोबथेसालियाव थानायफोरनि थाखाय बुंनांगौ एक्सएनडिपिफोरनि थाखाय बुंनांगौ बिटिआर एकर्डनि थाखाय बुंनांगौ बेखौ मालाबाबो आसाम सरकारनिफ्राय बिथांखौ बुंनो थाखाय अधिकार होनाय नङा बिनि थाखायनो दिनै आं आसा खालामो जयन्त बसुमतारी देरहानायाव जोबोद गोजोननाय दं नाथाय राजु नार्जारिया जयन्त बसुमतारीनि जायगायाव गेलेनायमोनब्ला गोरों मानसि दिनै 5 लाखनि खाथियाव जयन्त बसुमतारीया देरहादों नाथाय राजु नार्जारिया जुदि गेलेनायमोनबा 7 लाखआव देरहागौमोन 7 लाखनि बारा देरहागौमोन नङा होमबा नाथाय फंसे बाथ्राखौ आङो गिबियावनो बारस'नानै बुङो जाय बिपिएफ पार्टिखौ बिटिसि बा बिटिआरनि गावसोर गोजा रायजो राजाफोरनि हेफाजाब आरो बिथांमोननि माखासे मावनायखौ मोजां मोननानै जेरै समान समान होनना जों बुंनांगोन बा 50,000सोल' डिफारेन्स नङा होमबा दा जयन्त बसुमतारीजों सोर सोर दं सोरबा बङालि संगठनफोरनि दं सोरबा बांगाल संगठनफोरनि दङ सोरबा इउडिएफनि दङ गुबुन गुबुन दोलोनि दङ आरो एनडिनि थाखाबाय नङा होमबा दिनै बिथांमोना जुदि ज' हिसाब खालायोबा आरो लोगोसे जोंनि बर' माहारिनि फरायसा आफाद दंफायो बिथांमोनजों नङा होमबा दिनै बिथांमोना लोगो नांनानै खमावबो 15निफ्राय 20तासो बिसोरो संगठन ज' जानानै बिपिएफ पार्टिखौ फेजेननो हादों नाथाय जों दिनै बर' हारिया बा जायफोर बिपिएफ पार्टिखौ मोजां मोनग्रा बिथांमोना दुगा जानो हायो मोनसे पार्टिखौ फेजेननो थाखाय माने इसेबां लोगो लानो गोनां जादों बे पार्टिया बांसिनै बर' हारिनि थाखाय बांसिन खामानि मावदों खोमा नङा होमबा दिनै बिनि थाखायनो मोनफ्रोमबो गुबुन हारिनि दल संगठनफ्रा बिपिएफनि एगेन्स्ट खामानि मावदों बे आरो आंनिफ्राय आरो लोगोसे आं उनाव सोङो बेखौनो जाय दिनै खाम्फा बरगयारिया जेननानै दिनै गावनिफ्राय
माखासे मैयानि मोनाबिलि समाव स्पष्ट माखासे जयन्त बसुमतारीखौ रायजो राजाफोरनि खामानि मावनो थाखाय खावलायदों। दा खाम्फा सारनि जानानै मा बुङो? दा बियो लाखि आनलाखि मोनसे गेमसो नालाय बियो जेन'बा मोनसे फुटबल टीमखौ गेलेयोब्ला बबेबा मोनसेया ट्राइ बेकारसिमावब्लाबो फाइनाल्टियावब्लाबो बियो जेननाय देरहानाया थायो। दा बुंनो थाङोब्ला जोङो मोननै बर' जाथिनि जे पलिटिक्स पार्टी बे पलिटिक्स पार्टीया समान समान खारलांनायखौ नुनानै जोङो खुब गोजोननाय मोनदों आरो गोबां सापर्ट खालामनायखौ जोङो नुनो मोनदों। दा खाम्फा सार बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय जयन्त सारनि सायावहाय बिथांनि बुंनाया बहुत भेलुएबल माने भेलु गोनां बाथ्राखौनो बिथाङा बुंदों आरो बिथांनि बुंनायजों मटिभेसन लानानै जेन'बा एग्जाम्पलाव आङो बुंनोसै नोंजों आंजोंनो केन्डिडेट नोङो अपोजिसन आं रलिं दा जों सानैनि गेजेराव कन्टेस्ट जानानैहाय नोंथाङा बिराद मोजां आंनो मोनसे बाथ्राखौ होबाय जे जेननाय देरहानाया जोंनि गेजेराव थाखायो खिन्थु देरहाखांनायनि उनाव मा मावनांगौ मा सानहैनांगौ नै बिनि बागै नोङो सुंद'यैब्लाबो बै रिजाल्टखौ मोननायनि सिगां बुंबाय नै बेखौ आंबो गोसोआव लानांगौ नै थिग बेबायदि सिस्टेमावहाय जुदि बिथाङा आगान सुरोब्ला बहुद गोजौआव जोंनि जाथिया थांगोन आं बेखौ नुहुरदों आरो जोंनि जाथिया माब्लाबाबो फावसायनाय नङा। खिन्थु जेरैबायदि डिमा हासावआवहाय जोङो धरना होनाय नुदों गाव पन्सायत सोनायनि बादै मोनसे 6 शेड्युल काउन्सिलावहाय गाव पन्सायत सोयोब्ला माने जोंनि 6 शेड्युलनि माखासे डेभेलपमेन्टफोरा डाउन जायो माने गाव पन्सायत सोनाय माने बेयो जेनेरेल मोनसे सिस्टेम बायदि बियो थाङो आरोखि जोंनियाव जाहैबाय जेरै बिटिसि आवहाय जोंनि बिसिडिसि दिनै जोंनि सीएम बिथां आसामनि सीएम बिथाङा माने मा बिसिडिसि बुस्थु बिलाय होननानै बुंदों खिन्थु बे बिसिडिसिनि थ्रुदि जोंनि बिटिसि काउन्सिलर दिनैसिमाव बेसेबां डेभेलपमेन्ट जादों नैबेखौ जोङो बुजिना लानांगोन आरोखि दा जेरैबायदि डिमा हासावआवहाय दिनै आलादा मोनसे काउन्सिल दङब्लाबो बिथांमोना नैबे गाव पन्सायत सोसननो नागिरनायनि थाखाय जे धरना होनांदों जे खराव गोग्लैनो थांगासिनो दङ बेखौहाय माने जोंनि लिडारफ्रा थाल खालामनो रोङा आरोखि बिनिखायनो आं नैबे भिडिअनि गेजेरजों आं बेखौसो क्लेरिफिकेसन हरनो सानो दे जोंनि लिडारफ्रा जेखि लामायावनो थाबाया मानो जोंनि नैबे बिटिसि काउन्सिलावहाय नोङो जेरैबायदि दैदेनलाङा मानो जिखि जाया लामाखौ लानानैहाय दैदेनलाङा मानो माने गोथौ हाखराव गब्रनाय लामाजोंल' दैदेनलांनाङा आं नैबेखौ सानो आरोखि मैयानि थांनाय मोनाबिलि समाव जयन्त बसुमतारी देरहानायाव ओरैबायदि रंजादों मैयानि समाव जायनि थाखाय सोरबा जयन्त बसुमतारी देरहानो हाबाय सोरबा आंनि गोसोनिफ्राय आं नोंथांनाव सोङो मैयानि जिबायदि रंजा बाजा रंजानायनि समाव जाय गेदेरमा जनकलाल सार आरो लोगोसे पंकज इस्लारि सार बिथांमोननि टीमनि नाजानायाव जयन्त बसुमतारीया देरहासार जानो हाबाय सेकेन्ड पजिशनाव खाम्फा सारा जानो हाबाय मैयानि समाव जाय गेदेरमा सानैसो बा बिथांमोननि ग्रुपखौ लेंहरनानै बिथांमोनखौ आर'नाइ सोयोबा माबा मोनसे खहा जागौमोन नामा? बे सोंथिया खुब मोजां माने बुस्थुआ जाहैबाय आङो आंनि चेनेलावबो फंसे बाथ्रा बुंनाय जादों जे खाम्फा बरगयारी बा जयन्त बसुमतारी बिथांमोन सानै देरहानायनि सिगां अलरेडि सोरबाया देरहानानै दंखायो आं नैबे बाथ्राखौहाय आंनि चेनेलावबो आङो बुंनाय जादोंमोन। दा जोंनियावहाय बुंनो थाङोब्ला ओरैबायदि माने क्रेडिटखौ बयबो माने पार्सनेलिटि लाजोबो दिनै जनकलाल सारमोननि नाजानायाव जे जनकलाल सारमोननि टीमनि नाजानायाव जे गावसोर बेवहाय हाद्रि खुफुंलायनाय राजनिति गेलेनो मोन्दों बेखौ बिथांमोननियावहाय सेन्टिमेन्ट गैया सोरबा बिपिएफ दोलोनिब्लाबो बेखौ हयथ'बा मावनाय नङामोन सोरबा इउपिपिएल पार्टिनि जे दा देरहानानै दं बिथांमोनाबो मावनाय नङा जुदि मावोब्ला खुब रंजाथावनि बाथ्रा बोराय बैसोआवहाय बिथांमोना जे गावनि जाथिनि मोनसे पलिटिकेलनि जेंनाखौहाय बोस्रांनानै होदों नङाब्ला जिन्दागियाव जोंनो लिरना होनो हानायनि मोनसे पजिशनाव दङमोन जे नब कुमार सरनियाखौ बिटिसियावहाय गाख्लायनो हानाय रावबो दं गैयामोन ओमफ्राय बिटिसिनि पावारा ओरैबायदिमोन बिटिसिया बिराद मोजां मावनो थाङो
खिन्थु थांबाय थानाय समावनो नब कुमार सरनिया मोनसे इन्जुर बायदि गसंथेना थानाय जायोमोन आरोखि वाल खामोन बियो खारन बैहाय आवाज होग्राया जे गैया बियो वाल होथेनाय बायदिमोन आरोखि जोङो माबा मोनसे साननानै आवगायगासिनो दङ नैबे वाल होथेनायनि थाखाय जों बारहोनो हायामोन आरोखि बे वालखौ दि बोस्रांनांगौ बे बोस्रांग्रा जे एग्जाम्पलाव आङो खोथा बुंनोसै बे वालखौ देख्रुबनानै जे बोस्रांग्रा जे लेबारफोर दङ नैबेखौ सन्मान होनांगौआ नैबे बिटिसि बाखिन्दायामोन खिन्थु बेखौहाय बिसोरो माब्लाबाबो मावनाय नङा बिसिनि माइन्डआवहाय माब्लाबाबो फैनाय नङा आरो बिसिनि माइन्डआ माने जोंनि बायदि थौले मेलेमनि जेरैबायदि सानो बेबायदि बिसिनाव साननो हानाय गोहो गैया आङो बेखौ सानो मोननै पलिटिक्स पार्टिनिफ्रायबो आरोखि आरो लोगोसे मोननै हान्जाजों जों बांसिनै थोंजोङै जों बुंनांगोन दे बिपिएफ आरो इउपिपिएल साफ्रोमबो गेदेरमा आरो बिथांमोननि कर्मि आरो लोगोसे रायजो राजाफोर साननैसो सिगां जोबोद गावजों गाव एना एनि गावजों गाव माने दाङाबाजि मोननै पार्टिजों दा बिनि सायाव रिजाल्ट जोबखांनायनि उनाव जाहाथे बेबायदि गावजों गाव थेर फाथिलायनाय गावजों गाव गाज्रि मोनलायनायखौ नागारलायनाया बर' समाजनि गेजेराव जाल्दाब गारनो हायोबा बेसेबां मोजां बेखौ एसे बुंगोन नामा बे बाथ्राया एकदमबारे मस्ट इम्पर्टेन्ट बुस्थुआ राजनितिखौ सिगाङाव मानसिफ्रा बुजिग्रोनांगौ राजनितिया मा बुस्थु राजनितिजों जोंनि संसार जानायजों बहुद डिफारेन्स दङ राजनितियाव एगेन्स्टब्लाबो जोङो मानसि हिसाबै इउनिटि जानांगौ दा एग्जाम्पलाव आङो बुंनोसै आदा नोंनो राकेश ब्रह्मखौ दोखो रायो खिन्थु राकेश ब्रह्मनाव नोंनो जे थाङो बिनि एन्सारखौ नोंनो होदो माने बिनि एन्सारा बेयावनो दङ आरोखि आं जे थांनाय समफोरावबो बहुत बार फनफोरावबो रायलायनाय जायो दा नैबे बहुत डेन्जारेस आरोखि खिन्थु नोङो राजनितिखौ जुदि बुजियामोनब्ला नोङो राकेश ब्रह्मनाव थांगौमोन नामा थांनाय नङामोन दा नोंनो बुंदो बेखौ नों जे राकेश ब्रह्मखौ दोखो रायो नों जे राकेश ब्रह्मनि सिथ्लायावनो गसंना फैयो माने एन्सारा नैबेयावनो दङ आरोखि पलिटिक्सआ नैबेबायदि सिस्टेमाव थांनांगौ माने जोङो पार्सनेलिटि एगेन्स्ट जानो राजनितिक हिसाबै जोङो सोरखौ ब्लेम होयो सोरखौ मा बुङो बुं खिन्थु नोङो मानसि हिसाबै थांनानै थानायाव बियो मानसिक हिसाबै थांनानै थानाय जे जोङो गोरोबलायना थांनानै थानांगौ बिनि थांनानै थानायनि बेलायाव बहुत डिफारेन्स राजनितिकआ बहुत डिफारेन्स आरो जातिजों राजनितिकजोंबो बहुत डिफारेन्स दं जुदि बबेबा मोनसे जातिनि माहारियारि आफाद बियो पलिटिक्सजों एलाइन जायोब्ला बिनि सिनस्रिया बायबाय बे जातिनि सिनस्रिया बायबाय होनना जोङो बुंनांगोन दिनै गाबोन जोङो नुनो मोनखायोना बे सिनस्रिया अलरेडि बायखानाय आरोखि दा रायजो राजाफ्रा माखासे बेफार फालांगि मावनाय सोरनिबा निदान नादान माखासे हेफाजाब मददाव जोंनि बर'नि जों दा बुंनांगोन 12 मास राजनिति गेलेनाया मोजां ना गाज्रि दा जों नुयो गुबुन हारिखौ इलेक्सन टाइमावल' गावजों गाव बखिलायनाय नङा होमबा ओमफ्राय आसाम एसेम्बलि जायोबा गावजों गाव खोथा दान्थे बिदान्थे जायो माखासे एमएलएफ्रा दा जोंनि बर' माहारिनि मोननै दोलोआ 12 मास नुदों दा बे मोजां ना गाज्रि बे लैखोना बेथ' बहुत गाज्रि आरो बहुत दुखुनांथावबो ओमफ्राय जि जायगायावहाय 12 मास पलिटिक्सआ थाबाय थायो बे जायगायाव माब्लाबाबो उन्नति जाया जौगानाय थाया माने नोङो माबा मोनसे मावनो थां बेवहाय सोरबा सोंखारिनाय बियो जों होनायसो बियो जोंनि समाव मावनायसो बा सोरबाया मोनलांबाय बियो मोजां नङा नैबेफोरबायदिया गोबां सोलिबाय थायो खिन्थु राजनितिखौ जोङो 12 मास खालामबाय थानानै जों नैबे बिपिएफ नैबे इउपिपिएल बेबायदि जोङो नारगारलायबाय थायोब्ला अट'मेटिकलि जोंनि नैबे जातिनि जे खौसेथि बियो गावफ्रुलांगोन बिनिखायनो आङो सिगाङाव बुंबोदों जे माहारियारि आफादा जुदि पलिटिक्सआव हाबोब्ला माने मोनसे जातिया थांनानै थानो गोब्राब होननाया नैबेयावहाय मोजाङैहाय नैबे लेसना हाबदों आरोखि जुदि जोङो 12 मास राजनिति खालामलायबाय थायोब्ला नैबे बिपिएफ नैबे इउपिपिएल बे जातिया माब्लाबाबो जौगानाय नङा बे राजनितिजों खारलांबाय थानानै राजनितिकनि मुलाम्फा मोननो लुबैनानै खारबाय थानानै गावनि मावनांगौ दांनांगौ सोरखौबा गथ'खौ मोजां स्कुलाव फोरोंनांगौ गावहा थाखा खामायनांगौ आबाद खेथि मावनांगौ बेफोरखौ गासिबो बावगारजोबना मा जागोन राजनितिनि उन खारफाबाय थागोन आरोखि ओमफ्राय खारफाबाय थाना बे जायगायावहाय माने जौगाथाया खम जाबोगोन खिन्थु जोंनियावहाय राजनितिक बुस्थुखौहाय खुब खम मानसिया बुजियो आरोखि
राजनीतिकआव थायोब्ला जे नोङो दलद जिरायना मोनजायो बे नङा। राजनीतिका जाहैबाय जोंनि ओनसोलखौ जौगाहोनाय। ओनसोलखौ माबोरै जौगाहोयो? जोंनि थांलाय फैलाय हान्था मेला लामाया जोंनियाव मोजां जानांगौ। बे लामाया मोजां जायोब्लानो जोंनि बिजनेसफ्राबो मोजां जायो। नोङो जेनेबा गय बिफां गायबाय, नोङो बबेबा हाग्रा गेजेर लामा गैयि जायगायावहाय गायोब्ला बे अट'मेटिकलि बेखौहाय साइटिं खालामनायावनो बिनि दामा खम जाहैखागोन। जेब्ला लामा मोजां जागोन बे जायगानि बुस्थुफ्रा माने भेलु गोनां जागोन। माने गारिफ्रा बेवहाय बोलो नांनाय नङा, खस्थ' नांनाय नङा, साइटिं खालामनांनाय नङा। प्लास बेजों लोगोसे जोंनि कृषक, जोंनियावथ' दा गासिबो कृषक गोजा, बेवहाय माखासे आबाद खेथि मावनायनि फेसिलिटिफोरखौ होनो हानांगौ। जेरै बान्दो दंग, सुइस गेट, माने खस्थ' खालामनाङालासेनो माने नैबे डेभेलपमेन्टफोरखौ होना होनांगौ आरोखि। पलिटिक्सआव नैबेसो। खिन्थु सोरनिबा बुजिनायाव मा राजनीतिकआव थायोब्लानो आराम माने जेब्लायबो फैसा मोनबाय थानांगौ। नैबे माने एंगेलजोंहाय खारनानै गोबां न'खरफ्रा हायलांबाय। माखासे फिसा फिसौ स्किमफोर लक खालामनानै होबाय। बेयावथ' दालालफोरबो थायोना, बे दालालफोरनि लकआवहाय दाहार दासि लाबाय। नैबेयाव न'खरा जौगानो नागारै हायलांनायखौसो जों बांसिन नुनो मोनदों आरो। दिनै गाबोन हिनजाव माबा माबि खारनाय, न'खराव दावराव जानाय, हिसाब गैयि खारनाया बबेयाव बाराय? नैबे पलिटिक्स बुस्थुखौ मेनटेन खालामनो रोङियाव, माने पलिटिक्स बुस्थुखौ राजनीतिगिरिफोरा बुजायनानै बुजिहोनो रोङियावहायसो नैबे बुस्थुआ जादों, माने बारायबोनाया। दिनै जोङो सोरबा मेम्बार जायो, सोरबा चेयारमेन जायो, हिनजावफ्रा लाक्जारियास बेरायो, ओमफ्राय फारसेथिं हरै फिसायफोरनि माखासे खामानिफोरा साक्सेस जालिया, थाखा फैसाफ्रा आंखाल जाबाय, खामायनाय गैलिया, आबाद खेथिनिफ्राय जेबो इनकाम फैलिया। नैबेयावसो न'खरफ्रा बांसिन गावफुनायखौ जोङो नुनो मोनदों आरोखि। खिन्थु गुबुनफोरनि राजनीतिकखौ माबायदि बुजियो आं बेखौ बुंनो थाङा। खिन्थु राजनीतिकआ गासैनोबो जे फैसा रानना होनांगौ बे नङा। माने जोंनि ओनसोलखौल' डेभेलपमेन्ट खालामना होनांगौ, जोंनि मावनानै जानायनि फेसिलिटिखौल' जोंनो होनांगौ। नैबे आरोखि आंनि बुजिनाया। ओमफ्राय जोंनि खोनानो मोननाय मथे जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनो थाखाय लाख लाख थाखा गारदों होनना खोनादों। दा बोसोरबायाव एमपिनि फान्डआव बेसेबां माखासे खामानि फैयो आरो बिथाङा बेसेबां खामानि मावनानै लाबोनो हागोन? दा बेफोरबायदि खरस खालामनायखौ जुदि खोनायोबा गिथावना। दा बै गावनि थाखा गारनाय आरो सोरबा फाइनान्स खालायनाय बिथांमोना बे थाखाखौ रिकभार खालामफिननो थाखाय बिथांनाव माबा मोनसे दङ नामा? बेखौ रिकभार खालामनायावलाय पलिटिक्सनि माखासे गेम थाजोबो, बेवहाय गासिबो गेम गोजा नालाय। माने साधारन जेन'बा जों बिसिनि गेमखौ हमदां हरनो हादों। बिसोर जे जिबायदि गेम गेलेदों बेखौ जों अट'मेटिकलि हमहरनो हाखादों। खिन्थु हाजारजन मानसिया बेखौ माब्लाबाबो हमनो हानाय नङा। बेवहाय बहुद गिदिर मोनसे गेम थायो आरोखि। ओमफ्राय नैबे गेमजोंनो माने पाब्लिकनि जे सोरजोंबा इन्टारेस्टिं दङ, सोरबा मोजां मानसिखौहाय सायख'नानै दङ, नैबे गेमानो बैनि गोसोखौबो सोलायहोयो आरोखि। नैबे बुस्थुखौहाय पलिटिक्सआवहाय बिराद बुजिनांगौ जायो आरोखि। बियो बांसिनै रानिं माने 12 मास बियो जानानै थाया। बियो 5 बोसोराव खनसे बियो बिराद गिदिर मोनसे गेम फैयो आरोखि। नैबे गेमखौ बुजिनांगौ। जुदि बेखौ बुजिनो हायाब्ला नोंनि 5 बोसोराव जेसेबांनाखि नोंनि माइन्डआवहाय मा जानांगौमोन, मा हास्थायनानै दङमोन, बियो साक्सेस जाबोयैनि जाहोना नेक्स्ट इयारावबो बियो माब्लाबाबो साक्सेस जानाय नङा आरो। जेन'बा जोंनियावथ' नैबे बोसोरावहाय बेखौ देरहाहरबाय, जोंनियाव बेबायदि डेभेलपमेन्ट फैनांगौ, बेबायदि डेभेलपमेन्ट फैनांगौ, बेबायदि मोनसे साननायाथ' फैयो नालाय बयनिबो सायावहाय। खिन्थु नोङो जुदि बै समावहाय ब्रेन वाश खालामजाहैयोब्ला माने माब्लाबाबो मावनो हानाय नङा आरोखि। आथिखालावहाय बिजेपिनिफ्राय ओरैबायदि मोनसे सिस्टेमखौ बानायदों बिसोरो, गोबाङानो बेखौ मिथिखागौ। माने बेवहाय ओरैबायदि ब्लेक खामानिखौ मावगासिनो दङ। ओमफ्राय सबसे बे ब्लेक खामानिनि गेजेरावहाय सबसे डेन्जारेससिन बबे खामानिखौ मावदों होनोब्ला बिथांमोना माने वाट्सएप इउनिभार्सिटि। वाट्सएप इउनिभार्सिटिया माखौ होननानै बुङोब्ला, वाट्सएप इउनिभार्सिटिया बेखौनो बुंनाय जायो जे वाट्सएप ग्रुप बानायो। बे वाट्सएप ग्रुपनि गेजेरजोंहाय ओरैबायदि माने ब्रेन वाश खालामो, नंखायखौबो नंगौ बुङो, माने नंगौखौ नंखाय बुङो, माने ओरैबायदि ब्रेन वाश खालामै माने मानसिफोरनि ब्रेनखौ एकदमबारे आन्दायहोजोबनानै बै जे वाट्सएप ग्रुपआव दङ, वाट्सएप इउनिभार्सिटियावहाय बिसोरो गावसिनि खाथि खाला न'खरफोरनिखौहाय फुरा बिसोरो बे मेसेजखौनो
फोरोंजोबगोन आरो बे मेसेजखौनो खोन्थागोन दानि गासिबो माने ब्रेना वाश जाजोबनानै बिसिनि ब्रेना टटेलि आनलेट जाजोबना थायो आरो नैबे थ्रुदि बिथांमोना खामानि मावो ओमफ्राय बिनि मुलाम्फाखौ सोर खालामो होनना बुङोब्ला जाय WhatsApp इउनिभारसिटियावहाय जयनिं दङ नैबे WhatsApp इउनिभारसिटियाव जयनिं थानाय मानसिया बिनिफ्राय मुलाम्फाखौ खालामो आरोखि जेरै आं बेबायदि खामानिखौ मावबाय बिनियावहाय निश्चय राङा सहैयो जेनेबा न'खर 500 थाखा राननानै होयो किन्तु बिसिनियाव अंकआ हयतोबा 2000बो सहैनो हागौ 1000बो सहैनो हागौ बिनि गेजेराव बिसिनो 500खौ होबाय बाद बाखि गाव माबाबाय गाव लाजोबबाय ओमफ्राय बेजोंनो माने सामदार जिन्दगी थांनानै थानो सेस्था खालामो किन्तु बेबो हाहैजोबनो नागिरा आरो खारन बियो ब्रेन वाश खालामनानैसो खामायनाय फैसा बियो आरो जोंनि खोनानो मोननाय मथे दानि गोहो खुंथायाव थानाय आरो आसामनि गोहो खुंथायाव थानाय जाय गेदेरमा आरो सेन्ट्रेलाव थानाय जाय बिजेपि सरकारनि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा रायजो राजाफोरनो फ्राय बाहाग मान्थलि 1200 बा 1000 सोरबा रान्दिनो सोरबा अनेक बिदिनो आसनि फैयो दा बिसिनि आसनिया मालाबा 2 मासजों मालाबा 3 मासजों मालाबा 6 मासजों मोनो दा बेबायदि समाव बेबायदि आसनि मोननायजों लोगोसे मालाबा बेमार सेमार जायोबा न'खराव माखासे उसुबिदानि माखासे जेंनाया थोस्लाबा नाथाय माखासे रायजो राजाफोरनि गावजों गाव सावरायलायनाया जेब्ला बिपिएफनि गोहो खुंथायाव दं अब्ला सोरनिबा न'खरनि जेंनायाव हेफाजाब मदद बियोबा एसेबाबो सोरनोबा 10,000 20,000 एसेबाबो गावनि बेमारिखौ दिल्लीयाव लांनो थाखाय हेफाजाब मोनदोंमोन दिनैनि बे गोहो खुंथायाव थानाय जाय बिटिसि बिटिआरआव बिथांमोननाव माखासे आसनि बेमारिफोरनि माखासे लाइजाम मोनसेयावबो माने हेफाजाब मदद मोना होननानै बांसिना फोरमायलायो दा अबे खोथाया सैथो बेथ' सैथो आंबो समनि गेजेराव बेमारनि भिडिअ बानायो ओमफ्राय आङो बुंहरदो बिदि एमएलए नाव थां बिदि EM नाव थां ओमफ्राय बिनि उनावहाय बिसोरो एक्सेप्ट खालामाब्ला बाद बाखि आं नायगोन दे बेसेबां फैया नैबेखौ आं बुंहरदों आरोखि ओमफ्राय 1200 थाखा राननायनि बेलायावबो बुंदों आरो 1200 थाखा राननाया माने बेखौ एग्जाम्पलाव पाब्लिकनिफ्रायसो खाङो बेखौ पाब्लिकआ जाब पाब्लिकआ हमदांनो हानाय नङा माने जोंनिफ्राय जे बेसेबां लुथिना लाङो बेखौ रावबो हमदांनो हानाय नङा एग्जाम्पलाव आं बुंनोसै नैबे थाव बे थावआवहाय नोङो गासिबो फरायजोबोब्ला GST बहरैनाय नुगोन बेवहाय GST नाम्बार लिरनाय नुथारगोन आरोखि बेयाव किन्तु बे GST खौ बै कम्पानिया थैयाखै नोंसो थैदों बे GST TST दाननानैसो दामा एथ' बिनिया बेबायदि आरोखि ओमफ्राय नैबेखौ पाब्लिकआनो हरदों नैबेनिफ्रायनो बिसोरो माने माखासेखौ गावसोरनि खामानियाव बाहायनानै माखासेखौ पाब्लिकनो रिटार्न होफिनो अल इन्डिया गासिबो दिनैनि दिनावहाय 1200 थाखा होजोबनो हायो होनना बुङोब्ला आं गनायो बेखौ आदायाबो मोनो जानांगौ किन्तु आं मोना आंनि न'खरावहाय रावबो मोननाय गैया किन्तु सिगांनि समाव मोनोमोन ओमफ्राय बोरै दानना होजोबखो आं बेखौ मिथिला आइबो मोनोमोन आफाबो मोनोमोन किन्तु दानि समावहाय मोनना मोना किन्तु आंहाबो मोननायनि रेकर्ड गैया किन्तु गासिबो भटार्सफोरनोहाय 1200 करि नैबे अल ओभार इन्डियायावहाय जुदि होनो हायो होनना बुङोब्ला बेखौ आं गनायगोन एसेब्लाबो किन्तु नोंनि गामियावनो साननानै नाय आदा नोंनि गामियावनो अरुणोदयखौ गहरे नैबे न'खराव मोनाखै होनना बुंनो हाया होननानैहाय नोंबो बुंनो हाया खारन न'खरनै न'खरथाम मोनगोन नोंनि गामियावहाय गासिबोथ' मोनजोबाना किन्तु बेबायदि अल ओभार इन्डियायाव मोनफ्रोमबो न'खरनि साफ्रोमबो भटार्सफ्रा 1200 थाखा होनो हायो होनना बुङोब्ला आं बेखौ गनायगोन किन्तु बै माखासेखिनि मानसिनो माने अल ओभार इन्डियायावहाय 100आवहाय 40% बो बिसोरो होनो हायाखै मेक्सिमाम 20% खौ होनो हादों बे 20% खौ बिसोर माबोरै होनो हादों होनोब्ला जेरै आं दहाय थावनि बथलखौ देखायदों बेवहाय कम्पानिया गासिखौबो लिरजोबनानैसो टटेल दामखौ देखायो टटेल दामखौ देखायनानैसो माबा रेटखौहाय लिरनानै होबाय बियो 50 थाखा बा 60 थाखा ओमफ्राय बे GST खौ बै कम्पानिया होआ नोंसो होनांगासिनो दं नोंनि फैसाखौ लांनानैसो बै कम्पानिया GST बहायो बेबायदि आरोखि बिपिएफआ 10,000 20,000 सोरनिबा बेमार सेमार जायोबा सोरनिबा फरायनाय जिखुनु जा जेंनायाव बा समाजनि खामानियाव हरनो हायोमोन
दिनैनि गोहो खुंथायाव थाग्राफ्रा मानि थाखाय हरनो हाया डिफारेन्सआ मा? बियो ओरैबायदि माने बियो गावनि खुद अननाय माने गोसोआवहाय गावनि आंगो गावनिनो मानसि होननानैहाय साननायनि सायाव डिपेन्ड खालामो। जेन'बा हाग्रामा महिलारिनि समावहाय गोबां बेबायदिनो रेहायखौ मोनाखै नङा, मोनदों। गोबां मानसिफ्रानो दिनै रेकर्ड दङ, खिन्थु नैबे समावहाय सिपनिसिम नोङो सहैनो थाखायनो नोङो माखासे पारमिसन लानायाव नोङो सप्तासेबो नांलांनो हागौ। बायसान्सआव नोङो लामा सामायाव लोगो मोनोब्ला बे गुबुन खोथा जागोन, खिन्थु नोङो बेजों पार्सनेलिटि रायलायनो थाखाय नोङो गोबाव समनिफ्राय नोङो जेरैबायदि जोंनि दा दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि मानसिफ्रा हम मिनिस्टारखौ लोगो हमनो थाखाय 3 मास सिगाङावहाय लाइन थाहैनो गोनां जायो। थिग बेबायदिनो जोंनि सिपखौबो दा, खिन्थु बियो सिप नङा, एग्जिकिउटिभ मेम्बारसो। बे एग्जिकिउटिभ मेम्बारखौ लोगो हमनो थाखायनो जोंनि बिटिसिनि मानसिफ्रा दिनै लाइन थाहैनो गोनां जायो। दा बियो अब्ला बेबायदि लाइन थाहैनो गोनां जायोब्ला बै बेमारि इमारजेन्सि नांगौ मानसियालाय बहाथो लाइन जाबाय थानो, मानसिया थैग'हैगोन। दा बेबायदि गेदेरमा रायजो राजाफ्रा आन्दायदों नामा? मैयानि जयन्त बसुमतारी देरहानाय आरो खाम्फा सार जेननो गोनां जानाया रायजो राजाफ्रा आन्दायनानै थादों नामा? बेनो जाहैबाय माने आं दहाय सिगाङावहाय जेरैबायदि ब्रेन वाश होननानै बुंदों वाट्सएप इउनिभारसिटिनि थ्रुयै। बे वाट्सएप इउनिभारसिटिनि थ्रुयै बबेबा मोनसे गामियावहाय बे वाट्सएप ग्रुपआव दङब्ला बेयावनो टटेलि बे मोनसे मोजां फोसावदोंब्लाबो गाज्रि फोसावदोंब्लाबो नैबेनो गोसारजोबो आरोखि। थिग बेबायदिनो जोंनियावहाय दा नैबे बुस्थुखौहाय गोसारहोनानैहाय जोंनियावहाय आन्दायगासिनो दं आरो। बे एखे माने कुइसन एन्सारावनो गोलैबाय। औ, बे वाट्सएप इउनिभारसिटियानो बेयाव गासिबो कानेक्सन दङ। बे वाट्सएप इउनिभारसिटियाव जेनेबा नों जइन दङ, नै बेबायदि जायगाजोंहाय नोङो बेबायदि प्रसार खालामहैदो। दानिया बै गामियाव थांबाय, सोरबा सोरबा प्रमद बर'खौनो सिनाया, सोरबा सोरबा हाग्रामा महिलारिखौनो सिनाया, बेबायदि मानसिफोरबो दङ जोंनि नैबे बिटिसियावनो। अब्ला बैफोरबायदि मानसिनि सिगाङावहाय मिडियानि गेजेरजोंल' फोसावोब्ला बिसोरनियाव माब्लाबाबो हाबहैनाय नङा। खिन्थु जेनुइन भटार्सआ बैसोरसो। खिन्थु एसे स्मगलार, एसे स्मार्ट मानसिफ्रा सोरबा बेंगलर थाहैयो, सोरबा बबेयावबा थाहैयो, मबाइल नायग्रा मानसिफ्रा बांसिन जायगायाव थाबावा। जेरैबायदि दा 14-15 लाख भटार्सआवहाय जोंनियावहाय 12 लाखल' भटार्स दं, खावसेयानो। बैसोरो बहुत स्मार्ट गोजा, बिसोरो मबाइल नायग्रा गोजा बिसोरो। खिन्थु बे 12 लाखआ फ्राय भागानो माने बेयावनि बाखिन्दा आरो रायजो जानाय मानसिफोर आरोखि। दा नै बिसोरखौहाय गासिबो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय प्रचार खालामनो हायो बे नङा, खुद गावनो थांनांगौ, अब्लासो जाहैजोबो आरोखि। दा जोंनि भिडिअखौहाय खाम्फा बरगयारी जेननाया माखासे फिल्डआव थांनायनि थाखाय जेनबाय नामा? बेफोरबो जानो हागौ। आरो बेवहाय माखासे गावनि पलिटिक्सखौ माबोरै गोख्रों खालामनो हायो नैबेनि माखासे टेकनिकजोंहाय खारनो रोङियावहाय माने ससियेल मिडियायावबो एक्टिभ थानांगौ, ओमफ्राय गावबो खुद मेहनत खालामनांगौ। खाम्फा बरगयारीया बहुत मेहनत खालामदों आरो बिथांनि मेहनत खालामनायखौ जोंबो नुदों, जों थाबायफायाखैब्लाबो नुदों, सोरबा जयन्त बसुमतारीनि खस्थ' खालामनायखौब्लाबो जों नुदों। खिन्थु माखासे बेवहाय गोबां बाथ्रा दं आरोखि। नोङो जोंनिया देरहाखाबाय होननानैबो बुंलाबायब्ला जाया, बेयावबो बहुत खोथा दङ। सिगांनि 2003निफ्राय सोलिबोनाय पलिटिक्सआ आलादा, नै दानि पलिटिक्सआ बहुत आलादा, बहुत डिफारेन्स दं। दा नैबेयावहाय माबायदि सोलिनांगौ नैबेखौबो सोलोंनो जों रोंनांगौ आरोखि। दा जोबथारनायाव आङो सुंद'यै भिडिअ'बो गोलाव जाबाय नङा होमबा? माखासे गोबाव सम रायजो जानानै 10-15 बोसोर दानि गोहो खुंथायाव थानाय आरो जाय सरकारा जोंखौ सालायदों बिथांमोननि माखासे नोजोराव बर' गामिया सिलिंखार जादों आरो साननैसो सिगां जेरैबायदि दै रानदों बेफोराव दै गैया। जोंथ' नुदों प्रमद बर'आ दै टेंकि गारि रानना होदों नङा होमबा? नाथाय गंसे गारि थांनानै सोरबा गुबुन रायजो राजाफ्रा थांनानै दैखौ रानहैदों। नाथाय गामि दरसेयाव फुं बेला गारि दैथायहरनो हानाय जाय प्रमद बर'नि आगदा आखि, प्रमद बर' सारा गुबुन खामानियाव थानानै हयथ' बियो गावनि माखासे टाइम टेबोलखौ बियो जानाय बे गामियाव बै दै टेंकि रानना हरनाय गारिखौ जों नुवाखै। बेफोरखौ बावबोबाय नामा रायजो राजाफ्रा? बेखौथ' रायजो राजाया गोसोआव दङ जानांगौ, खिन्थु रायजो राजाया ओरैबायदि माने समाव नोङो खुद बै जायगायावहाय खैफोद जादों, बे जायगायाव नोङो मदद होनो थाङोब्ला
सोरबा माबा बुंफैयोब्ला बै रायजोआ नोंनि एगेन्स्टआवबो बुंग्रा दङ आं खुद मोनबोनाय मानसि बेखौहाय आङो बै जायगायावहाय मोजां खामानि मावहैयोमोन बै समावहाय एक समाव आंनो मिडियायावहाय उल्था बुंजाबाय खिन्थु बिनि एभिडेन्सखौ जुदि आं होयोब्ला आं होनो हायोमोन खिन्थु रायजो राजाया जुदि आंखौ रायनानैहाय बिसोरो माबा मोनसे प्रफिट मोननो हाबायब्ला आं रायजागोन बिसोरो माबा मोनसे प्रफिटखौथ' मोनथारबाय बेनिखायनो आङो जेबो रिप्लाइ होआखै खिन्थु बिनि एभिडेन्सआ आंनाव दासिमबो दं दा आङो बिसिमखौ बुंनो थांलिया दा बुस्थुआ जाहैबाय बै दै मोननाय मोनैनि बाथ्रायाव जोंनियावहाय रायजो राजाफ्रा 100% बावलांखायो समनि गेजेराव माने गावनो बेखौनो सापर्ट होयो बेजोंनो गाव जे नायखिफिनजायो बेखौ बिसोर गोसोआव थाया बेबायदि कन्डिसन आरोखि थिग मैयानि समाव जि न' बाङा सिलिंखार खालाय जाबाय आरो गेजेर ससेयाव जाहा थाहा रायजो राजाफ्रा इनकाउन्टार खालाय जाबाय अन्नाय माखासे बेमार सेमार जायोबा नायफिनजायाखै बुंदों आबसुनि सोमावसारनाय जाय बिथांमोना गुलि नांजानाय सोरबाया बुख्रुब जानाय बिथांमोना बिना फैसा ट्रिटमेन्ट जायफोर दावहायाव बाहागो लानाय बिथांमोना हेफाजाब मदद मोनगोन नाथाय जों दिनै नुदों सोरबा आबसुनि सोमावसारनायाव सोरबाया बुख्रुब जाबाय दिनै गावनि गथ'खौ मोजां फोरोंनो हायाखै बिथांमोननि गथ'खौ फोरोंनांगौनि दायथ'आ दिनैनि गोहो खुंथायाव नङा होमबा जाय एक्स एनडिपिनि जाय गथ' गथायफ्रा दिनै सोरबाया जोबथेसालियाव दं सोरबाया मुंख्लं जाबाय बिथांमोननि गथ' गथायखौ फोरोंनांगौ बिथांमोननि गथ' गथायखौ हेफाजाब मदद होनांगौआ दानि गोहो खुंथायाव थानाय दा बिनि सायाव सुंद' बुंनानै फोजोबदो आरो दा बिनि एन्सारखौ आं थोंजोङै बेखौल' बुंगोन बेफोर गासिबो बाथ्राखौहाय नोजोर लाखियोब्ला जोंनि बर' जाथिया 100% सावगोनां जाथारबाय माने 100% सावगोनां दिनै नोङो साननानै नाय बर' जाथिनि थैथाब थांथाब नांबोनाय मुंख्लं जानायनि बिमा बिफाफोर दिनै हालाय हाफाय दिनै जमा जमा जानानै प्रेस मिट होबाय बायदि बे सासे सन्मान होजाथावना मुंख्लं जाथिनि थाखाय थैदोंब्ला बेखौ बेबायदि खालामनो समायथाव नामा अब्ला बेबायदि खालामग्राया सोर बेखौ रायजो राजायाबो बुजिनांगौ बेखौ सोर खालामदों दिनै मुंख्लं जानानै थांबाय मुंख्लं जानायनि नामावनो जे जोङो फ्रिडमखौ मोननो हाबाय जोंनियाव बिटिसि काउन्सिलावहाय दिनै मिनिस्टारफ्रा एकदमबारे एस्कर्ट लानानै बेरायनो मोनबाय बैसिनि थैनायाव ओमफ्राय नैबे थैनायफोरनि बिमा बिफाया दिनै आलाय सिलाय होमब्ला बे जाथिया सावगोनां नंगौना नङा ओमफ्राय बिनि उनावहाय एबसुनि समाव नांबोनाय रमान स्क्रिप्टनि दं बर'नि बहुद दं नांबोनाय बेफोरनि थैनायफोरखौथ' माने बैसिम सानहरनोनो सम गैबावला खोमा माने जास्ट नै 2020नि 27 जानुवारियावहाय मुंख्लं जालांनाय एनडिए बेखौनो जुदि गोसोखांनो हायोब्ला बैसोरखौथ' बाद दोनबावो माने बे जाथिया अलरेडि सावनांनाय जाथि बेनिखायनो जोङो जेरैबायदि दावगानो नागिरदोंना दा नैबे एकर्डनि थ्रुयै बे गासिबो फेलार आरो दासिमबो जोङो दावगानो हायाखै सोरबा एडभकेटब्लाबो बुंनो गोनां जादों सोरबा सेनियर एबसुनि मावथिफ्राबो बुंनो गोनां जादों मानोथो सानफ्रामबो दावराव मिडियायावहाय नांलायबाय थानो गोनां जादों बे गासिबो बै सावानो नांदों नैबेखौसो आं दिनैनि दिनाव बुंगोन आरोखि बे फुंबिलि समाव जों सावरायलायनाया गोरोन्थि जायोबा जों आंनि चेनेलनि नायगिरि आरो गेदेरमा देरहासार इस्लारिनि चेनेलनि नायगिरि जों निमाहा बियो आरो